Hello लोगोफोर बयखौबो गोसो गोरबोजों बरायना लाबाय आसा खालामो बयबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ दहाय फुङावनो आरोना 10:30 भिडिअ बियो आरोना जोंनि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव बाथौ सान फालिनायाव आंबो बाहागो लाफादोंमोन आरोना जानो हागौ दाब दाब जायगा दाब दाब डिस्ट्रिक्टआव बे जोंनि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव जेरै फालिदों बाथौ सानखौ बयबो गाजा गोमजायैनो बर'फोरा खौसे जानानै ओंखारबोनानै बेबायदिनो बरायदों इदिनो बेलेग गुबुन गुबुन दाब दाब गामिफोरावबो बिनिफ्राय साबसिन बरायदों जानो हागौ आरोना ओमफ्राय लोगोफोर दा जोंना ओइ ट्रेक्टर नुदोंना बे ट्रेक्टराव माने बाथौ दोनदों आरोना बाथौ दुमनानै ओमफ्राय दा बै जोंनि सिमेन्ट सापरि सानजारि नोगोर सारियालि बिथिं माने थानानिफ्राय गिदिंनानै फैफिनगोन आरोना ओमफ्राय दा जोङो थांनो ओंखारबाय लोगोफोर नायदो होमबा जोंनि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरिया माबायदि बाथौ धोरोमखौ गाजा गोमजायैनो बरायदों होननानै आंजों लोगोसे थांबाय ट्रेक्टरासो सिगां गारांगौ आरो ट्रेक्टरासो सिगां गारांगौ आरो गोजोन खौसेथि थांना थाथों
गौतमनि गोजोन खौसेथि थांना थाथों गोजोन खौसेथि थांना थाथों सिमेन में आब्दुल आला बाथौ गौतमनि सिमेन में आब्दुल आला बाथौ गौतमनि सिमेन में आब्दुल आला बाथौ गौतमनि जय बाला बाथौनि जय बाला बाथौनि जय बाला बाथौनि बर' हारिनि गुदि धोरोम बाथौ धोरोम बर' हारिनि गुदि धोरोम बाथौ धोरोम बर' हारिनि गुदि धोरोम बाथौ धोरोम बाथौ धोरोम मुलुगाव गोसारथों बाथौ धोरोम मुलुगाव गोसारथों बाथौ धोरोम मुलुगाव गोसारथों गोथार बाथौ सान गोसारथों गोथार बाथौ सान गोसारथों जों गिदिंनानै जोंनि बाथौ थानसालियाव हाबफैफिनबाय आरोना लोगोफोर नायदो होनबा ओमफ्राय लोगोफोर जोंनि बाथौ थानसालि सिगांनि बिल्डिंखौ सिफायनानै दोनदों आरोना दा गोदानै जोंनि रड नुहुरदोंना इथिं बहायनानै दोनदों आरोना जों सिबिगोन बाथौ धोरोम जों सिबिगोन बाथौ धोरोम जों सिबिगोन बाथौ धोरोम दुलाराय बाथौ गौतमनि दुलाराय बाथौ गौतमनि दुलाराय बाथौ गौतमनि गोजोन खौसेथि थांना थाथों गोजोन खौसेथि थांना थाथों सिमेन में आब्दुल आला बाथौ गौतमनि सिमेन में आब्दुल आला बाथौ गौतमनि सिमेन में आब्दुल आला बाथौ गौतमनि जय बाला बाथौनि जय बाला बाथौनि बर' हारिनि गुदि धोरोम बाथौ धोरोम बर' हारिनि गुदि धोरोम बाथौ धोरोम बर' हारिनि गुदि धोरोम बाथौ धोरोम मुलुगाव गोसारथों बाथौ धोरोम मुलुगाव गोसारथों बाथौ धोरोम मुलुगाव गोसारथों गोथार बाथौ सान गोसारथों गोथार बाथौ सान गोसारथों जों सिबिगोन बाथौ धोरोम जों सिबिगोन बाथौ धोरोम दुलाराय बाथौ गौतमनि दुलाराय बाथौ गौतमनि गोजोन खौसेथि थांना थाथों गोजोन खौसेथि थांना थाथों सिमेन में आब्दुल आला बाथौ गौतमनि सिमेन में आब्दुल आला बाथौ गौतमनि सिमेन में आब्दुल आला बाथौ गौतमनि जय बाला बाथौनि गोजोन्थों मिथिंनिफ्राय ओंखारबोनानै लोगोफोर आं मिथापान बायनानै जाबाय आरोना बिबोनाङा माने बायबाय होननायखाय आं बायना होबाय आरोना ओमफ्राय नैथिं जोंनि बिखुनजो जायो आरोना बे माने लाजिदोंनो आरोना नुजाथ'लानो आरोना मालाबा दिन्थिसिगोन आङो ओमफ्राय लोगोफोर जाबाय आं आरोना ओमफ्राय लोगोफोर नै मिटिङा माने एसे ससे दंबावोमोन आरोना जेनेबा सावरायनायफोरा आरोना ओमफ्राय जोंखौ जाय मानसिया लाबोदों बियो माने भितराव हाबनानै थाबाय आरोना लाबोग्रा मानसिया माने फनबो गैया आरोना ओमफ्राय बेनावसो साबिया दङ स्कुटि साबियाबो ओमफ्राय जोङो दा बबाव नागिरनानै मोननो मिटिं जोबाखै होननानै दरखौबो खेवना होआखै आरोना ओमफ्राय जा बिबोनांजों आं जेन थेन साबिखौल' नागिरनानै दा स्कुटिजों थांफिनसै आरोना इसोर माने बाइकजों फैफिनथोंसै आं माने जोंहानि बिहाव जानायजों फैफादोंमोन ओमफ्राय बिबोनाङा जोंहानि फिसाला बाजैनि फिसालाजों फैदोंमोन आरोना ओमफ्राय जों दा सोलायनानै लांनोसै आरोना बिबोनांजों आङो स्कुटिजों थांसै इसोर बाइकजों दा फैथोंसै आरोना लोगोफोर पिकनिकनिफ्राय फैनानै जोङो सम्पानाव अमा नायनो फैबाय नै लोगोफोर सम्पा बर'मोन नामा नोंसा
बाब नै हांसोबो आया लेथ्रा जायाहाय आं बेखौ नै थाख्लाब जागासिनो नालाय हाबनो होयोना होआ ए नोगि हलागा दुरुं गानखानाय गोजा माथो नै सापरफोरबो होयो नामा बेयावबो दं माथो बेयाव मासे दं माथो बेलाय ना गोरलैसो नै साहा फुदुंना होबाय जा बिबोनाङा अमा नायनो आदार फैबाय जानाय जाबाथाय हांसो बायदि माबा खोनादों आदार जानाय जाबाथाय नों मेंखौ जानानै दं नोंखौ लाला दे साहा लोंनोसै अमाखौ मासे फसायबा लोगोफोरनि मासे लाबाय आसा खालामो आंनि भिडिअखौ नायनानै नोंथांमोननो शेयार लाइक खालामना होगोन होननानै बेखिनियानो